কথা দি কথা ৰাখিব পাৰিলো ইলেকশনত আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে প্ৰতিশ্ৰুতি আমি ৰক্ষা কৰিব পাৰিলো মনটো খুব ভাল লাগি আছে ভূমিপুত্ৰসকলে মাটিৰ টাইটেল পাইছে ইয়াতকে আৰু ভাল দিন কি হ'ব পাৰে আজি কিমান সংখ্যক দিয়া হ'ল 632 জনক দিয়া হৈছে সবৰ কাৰণে দিয়া হ'ব কিয় চাহ জনগোষ্ঠীক দিয়া নহ'ব সবক দিয়া হ'ব ভূমিকা চলি আছে তেখেতসকলৰ ক্ষেত্ৰতো ভূমিকা নাই চলা বুলি কোনোবাই কৈছে নেকি আপোনাক কোনোটো মানে ইয়ে হোৱা নাই বাৰ্তা জাৰি হোৱা নাই যে তেখেতৰ কাৰণে চলা নাই সবৰ কাৰণে চলি আছে একদম পাবই পাব ভাই মইতো ইয়াতে বিধায়ক না মই কেনেকে তাত কথা কম পাব টিকেজুলি অঞ্চলি পালাবাৰীয় খাতি খালা চাৰিখিনি फरेस्ट रायजानाय बर' रायजो राजाफोरा बिथांमोननो हानि पाट्टा होनाय जाबाय आसलते बे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट एक्ट मथे हा मोननाङामोन बेनो जोंहा भाग्यानो मोजां जे 2005 मायथाइयाव भारत सरकारा फरेस्ट एसटि आरो ट्रेडिशनेल फरेस्ट वेलफेयार एक्ट होननाय आयेन पास खालामनाय जाय आयेननि गेजेरजों 2005 मायथाइनि सिगाङाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हा मोननायनि बेबस्थाखिनि खालामबाय आरो बे मथे लोगोसे आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय निर्बाचननि सिगां रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन जे सरकार दायोबो बिथाङा आसामनि गासै जेफ्रा बैध नागरिक बिथांमोननो हानि पाट्टा होगोन हा मोनथायखौ होगोन होननानै आरो दिनै बिथाङा जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै पालन खालामबाय मानोना दिनै ढेकियाजुलि ओनसोलनि सा ओनसोल गुदि फरेस्ट एलेकाबाबो बेहाय इतिमध्य हा गोबांनो होनाय जाबाय दिनै माखासे बै बिनि सिगाङावबो होखांबाय आरो किसु बाखि दङ बिथांमोननोबो होनाय जागोन जों आसा खालामदों बे ढेकियाजुलि ओनसोलनि सा बाहागोआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हानि पाट्टा मोनगोन आरो हानि पाट्टा मोननायावनो जों स्थायि भाबै थांना थानो हानायनि मोन्थाय मोननाय खारन जों ट्राइबेल मानसिफ्रा आबादारि मानसि गोजा आरो आबाद मावनो थाखाय जों हा नांगौ बेनिखायनो जों ट्राइबेल मानसिया हा गैयाबा थांना थानो हाया दा जोंनो थांना थानायनि राहाखौ होबाय आरो जोंनो स्थायि भाबै जेबो गिनाङा जासे खारनांसिगोन नामा माबानांसिगोन बेबायदि मोनसे सन्देह खालामनाय बेबायदि अबस्थानिफ्राय जोंखौ बासायबाय बेनिखायनो जों आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रिखौ साबायखर दिनैनिखौ डिटेल्सआव दासिमहालागै मोनाखै खिन्थु जों जेसेबां आसा खालामदों दा जिखिनि बाखि गोबां दंबावो खिन्थु बिथांमोननोबो गासिबो होनाय जादों दिनै बेबायदि हा पाट्टा होबाथ' एभिक्सन जानाय प्रश्नआनो फैया प्रसाराथ' जायो प्रसार खालामगासिनो थागोन एभिक्सन जागोन हारिगोन होननानै खिन्थु बिनि गेजेराव हानि कागजखौ होगासिनो दं आरो हानि कागज होबाथ' एभिक्सन खालामनाय प्रश्न फैया कारण बे मोनसे पार्मानेन्ट थांना थानो हानायनि मोनसे सार्टिफिकेट जायो बेखौ खालामनाय जागोन बे खालामबाय थागोन पर्यायक्रमै इतिमध्य सतिया समष्टियाव गोबां बाखि दंबावो हानि पाट्टा खिन्थु बिश्वनाथ समष्टिनि भितरथ' फ्राय जोब्बाय बे गहपुर साइडथिंबो होनाय जाबाय बेवहायबो सतिया समष्टिनि भितरावबो किसु एरियाखौ होनाय जाबाय किसु गोबां बाखि दङ खिन्थु बेखौबो होनाय जाबाय एक्चुअलि प्रप'ज होनना बुंदों बे खिन्थु दासिमहालागै बे पार्मानेन्ट बा स्थायि बायदि वाइल्ड लाइफ होननानै दासिमहालागै होनाय जायाखै जास्ट प्रप'जाल होदों जायाबो जानांगौ सरकार खिन्थु रिकगनिसन होआखै दासिमहालागै बेनिखायनो जों आसा खालामदों जे जिखिनि एरियाखौ वाइल्ड लाइफ होननानै प्रप'ज खालामदों दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जे बेलस्रि बे ओनसोलनि जि 2006 मायथाइनि आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानाय जि फरेस्ट डिलार एक्ट बेबायदि बर'फोरनि जि बेयाव हानि मोनथाय मोनैया गोलाव समनिफ्राय सोलिबाय थादोंमोन दा बेखौ आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव लोगोसेनो बे ओनसोलनि MLA अर्थात मिनिस्टार अशोक सिंगाल सार बिथांमोननि जिखिनि गोख्रों नाजानाय आरो लोगोसेनो बिटिआर एकर्डजों जि दफा मथे फैफानाय फरेस्ट डिलार एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिखिनि दफा बे दफाफ्रा दिनै एसे आरोबाव आवगायनानै दिनै फरेस्ट लेन्डनि हाखौ अर्थात फरेस्ट डिलार एक्टनि आयेन बायदियै फरेस्ट लेन्डनि जा सेटेलमेन्ट होनाय इन्टाइटेलमेन्ट होनाय बे हाबाफारिया दिनै नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लायाव जादों आरो बे नैथि खेबनि हा राननाय हाबाफारियाव सेटेलमेन्ट होनाय हाबाफारियाव दिनै
632 नखरनो बेखौ होनाय जाबाय दा बेयाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो बिथांमोननि जि मावनाय सरकारनि जि उद्देश्य बेखौ जोङो बरायदों आरो बेयाव गोबांथार जि बर' हारिया गोलाव समनिफ्राय रायजो जानानै दङमोन आरो बे रायजो जानाया फैबाय थानाय गोलाव समाव गावनि जि हा बेखौ मोनथाय हिसाबै मोननानै गाव जि एन्टाइटेल मोनबाय बियो जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो बे रोखोमनि जायफ्रा आदा मोनबावनो दङ थाबावनाय बेखौ दिनैनि मेलनि गेजेरजों डिसिआ अर्थात सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोरमायदों एडिसिआबो फोरमायदों दान मोनसे बा मोननैनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामजोबनो हानाय परिबेकखौ जों बानायगोन दा बेयाव आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजा ओनसोलनि मानसिफ्राबो गोख्रोङै बेयाव हेफाजाब होनांगोन जेखिनि बिथांमोना मावनो लानाय बेखौ मोजां रोखोमै हेफाजाब होनानै बिनि एन्टाइटेलमेन्टखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो मोजां रोखोमै बे रोखोमनि आबहावाखौ गायसननाय परिबेकखौ बानायनो नांगोन आं बेखिनिखौ बुंबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सानफ्रोमबो बेखौनो आसाम सरकार भारत सरकारनो इभेन भारतनि राष्ट्रपतिनो थांनाय गोलाव समाव फरेस्ट डुवेलार एक्टखौ बर'फोरनि सायावबो जोंनि जिखिनि हानि मोन्थाय बेखौ मोननांगौ होननानै दाबि खालामबोबाय थानाय जादोंमोन आरो बियो हसा हसि जाफुंफैदों बेनिखाय बरायबाय गोजोन्थों।